खुलुमबाय नोंथांमोनखौबो गोबां गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायहरबाय लोगोफोर ओमफ्राय नै जों खामारगुरि मन्दिर मोनबाय आरोना खामारगुरि शिब मन्दिरसिम ओमफ्राय दा थांगासिनो आरोना जों माने बिजनियाव थांनो नागिरदोंमोन आरोना बेंकआव ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै ओमफ्राय आंना केमेराया मोलेले नुदों आरोना माबा आङो माने भिडिअ लानाय समाव केमेराखौनो हगारनो बावदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो दा थाङै थाङै बिजनि मोनहैबाय ओमफ्राय दा थांगासिनो आरोना ओमफ्राय नै जोङो माबाबाय थानायाव माने रेलगेटआ होथेहां जानो खुनुरुखुम बारग'लांनो हाबाय आरोना जोंबो खुनुरुखुम सफैबाय नै जों जेराव फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दा गारि दोनदों बोराया ओमफ्राय नै जों बेंकआव फैदों आरोना नै ओमफ्राय लोगोफोर आं पासबुक लायनो थांदोंमोन आरोना माने आं माने एकाउन्टखौ ट्रेन्सफार खालामदोंमोन नालाय ओमफ्राय पासबुकखौनो मोनबोआखै आरोना जों सानथाम जाबाय नै दिनै दाखालि थांनायजों आरोना थेवबो मोनबोमारासै आरोना सानथाम जाबाय थेवबो मोनबोआसै जिनो दाखालि होनबाय दुतानि उनाव हरा होननानै ओमफ्राय सिगाङावबो ओमफ्राय बिदिनो मा जाखोथाय गाव गैयै आं नेनो बानानै लाबोफायासै आरोना ओमफ्रायहाय आरो मैया थांबाय माबा समबार नङाबा मोना होनहरलायबाय आरोना ओमफ्राय बिदिनो थांलाय फैलाय खनथाम जाबाय आरोना आङो ओमफ्राय जों दा फैफिननोसै थाव लानानै थांनो नागिरबाय आरोना जेरावबो हाबासै डाइरेक्ट फैबाय आरोना जोङो ओमफ्राय दा थाव लानो नागिरदों गुसु ना इसो गुसु लोंनाङा होनदों दासो दिनै लोंनाय गुसु लोंनाङा गुसुथार नै लोंसै आंबो एसे गुसुथार हाथायाव हाबहैजोबखायो बिदिबा लोगोफोर जों न'आव सफैबाय आरोना नै बाबाया जोंना बाबायानो थान्दा लोंखांबाय लोगोफोर गोथाव मोन थान्दाया हो मा जानो दिन जाजा बुजिलां माबा नदिस नदिस जाजा